आंखौ क'क्राझार 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि बिजाथि हिसाबै आरो दुर्गा दास बर'खौ दरं उदालगुरि समस्तिनि बिजाथि हिसाबै दिनै जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि मानव गेदेर हाग्रामा महिलारिया CWC मिटिंआव गासिबो बिपिएफनि सेनियर दैदेनगिरिफोर आरो CWC मेम्बार PMB मेम्बारफोरनि सिगाङाव डिक्लेयार खालामबाय। आं गिबियावनो हाग्रामा महिलारि आरो जोंनि दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोननो धन्यबाद होयो। आंखौ सासे बिराद गिदिर दायित्व राजनैतिक दायित्व MP केन्डिडेट बेखौ होनायनि थाखाय आरो आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सहाय सहयोगिता लानानै बे इलेक्शनाव देरहानानै बिपिएफ दोलोखौ आरोबाव शक्तिशालि खालामनो आरो बिपिएफ दोलोनि दारैहाय जोंनि BTC ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि समस्याफोरखौ समाधान खालामनानै जायगायाव गोजोन लाबोनाय बयनिबो गेजेराव अनलायनाय लाबोनाय आरो जौगानाय लाबोनाय बे एजेन्डाखौ लानानै आं बे इस्युफोरखौ लानानै रायजो राजाफोरनि खाथियाव थांगोन आरो खामानि मावगोन आरो जोंनि देरहानाया निश्चित। जों नुनो मोनदों जे फारसेथिं जोङो बिपिएफ थाबाय आरो गुबुन फारसेथिं BJP UPPL आरो JSP मोनथाम दोलोनि खौसे गोहो दङ इउनाइटेड फर्स। दा बिथांमोननि जि कमन केन्डिडेट UPPL नि केन्डिडेट जयन्त बसुमतारी बिथाङा गसंगोन। दा जों नुनो मोनदों मोनथाम शक्तिनि गेजेराव मोनसे शक्ति JSP बियो अलरेडि लोगो नागारनानै थांबाय। मानो जे हिराचरनिया दैदेनगिरि बिथाङा गावसोरनो बिजाथि होगोन होननानै डिक्लेयार खालामबाय। गतिके बे मोनथाम दोलोआव बिथाङा गैला। दा दङ BJP आरो UPPL आरो BJP सरकारनि जे खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ नुनानै दिनै रायजो राजाफ्रा आंगायबाय। इलेक्शननि समाव गोदै गोदै बुंनाय गोबां माने खोथा होनाय मोनसेबो बिथांमोनहा लाखियाखिसै। दिनैसिम बे 3.5 बोसोर सासन खालामनायाव BTC ओनसोलाव गोदान लामा बानायनाय जों नुनो मोनाखिसै, रायजो राजाया नुनो मोनाखिसै, गोदान दालां बानायनाय नुनो मोनाखिसै, गोदान स्कुल कलेज बानायनाय नुनो मोनाखिसै, गोदान हस्पिटाल बानायनाय नुनो मोनाखिसै, गोदान खुनु बुस्थु बानायनाय नुवाखिसै। जि दङ बेयो बिपिएफनि दिनावहाय हाग्रामा महिलारिनि दिनावहाय बानायजोबनाय। दा बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा बुंदों जे बे UPPL बा BJP सरकारनि दारैहाय गुबुन दोलोनि दारैहाय BTCआव सान्थि फैया, खौसेथि फैया आरो जौगानाय फैया। बिपिएफआनो बेवहाय सान्थि लाबोदों, बिपिएफआनो प्रत्येक जाथि गस्थिफोरखौ खौसे लाबोदों आरो बिपिएफआसो बे ओनसोलाव जौगानाय लाबोदों। बेखायनो दा बिपिएफखौनो हांख्रायफिनदों आरो जेरैखि जाया नैबे फैगौ MP इलेक्शननिफ्राय जागायनानै बिपिएफखौ देरहाहोनानै BTCआव बिपिएफ दोलोखौनो सरकार खालामफिननाय आरो बेनि उनावहाय आसाम एसेम्ब्लिनि इलेक्शनावबो बिपिएफखौ देरहाहोनानै आसामनि सरकार दानायाव बाहागो लाफानाय बे राजनितिक परिस्थितिखौ सृष्टि खालामनो थाखाय दा BTC बासिया नेगासिनो दङ। आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायगोन जोंनि बिपिएफ दोलोनि नेताफोर आरो रायजो राजाफोरजों ज' प्रत्येक जाथि गस्थिया दा जेरैबायदि ज' हान्थिगासिनो दं राजनैतिकनि फोथाराव आरो बेखौ गोख्रोंसिन जोङो खालामबावनांगौ। बयबो जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि मावथिफ्रा गामि गामि थांनांगौ, न'खर न'खर थांनांगौ, प्रत्येक जाथिफोरनि गामिफ्राव थांनांगौ, न'खरफ्राव थांनांगौ, बयजोंबो रायलायनांगौ आरो बयबो रायजो राजाफ्रा जयैनो एकदम राजनैतिक नोजोरखौ खौसे खालामनानै जोङो आगाननांगौ आरो बेनि थाखाय बयबो एसे एनै सेक्रिफाइस खालामनांगौ, खामानि मावनांगोन, खस्थ' खालामनांगोन बेखौनो आं खावलायो। बिपिएफनि देरहानाया रोखा, खारन दिनै रायजो राजाफ्रा बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिखौ राजनैतिक भाबै गोख्रों खालामनो थाखाय बयबो रेडि जानानै दङ। बयबो उपलब्धि खालामदों दानि दैदेनगिरि बे सरकारनि दैदेनगिरिफोरजों जाया, हाग्रामा महिलारिखौनो बांसिनै राजनैतिक माने स्ट्रेंथखौ बिनो लाबोनांगौ आरो बिथांनि सरकार बानायफिननांगौ। ओंखायनो जोंनि देरहानाया निश्चित। बेखौ बुंनाया दा बुंनो हाया बेसेबां जौखोन्दो लानानै देरहागोन, खिन्थु बिपिएफआ गोबां भट बारा लानानै देरहागोन। হয়, আজি আমার দলীয় নেতা দলৰ সভাপতি শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰী CWC মিটিঙত
मोर नाम क'क्राझार 1 नং क'क्राझार पार्लियामेन्टारि समष्टिर प्रार्थी और दुर्गा दास बर' दरं उदालगुरि समष्टिर प्रार्थी हिसाबै घोषणा करिছে মই মোৰ ফালৰ পৰা প্ৰথমতে হাগ্ৰামা মহিলাৰী আমাৰ সভাপতি ডাঙৰীয়া আৰু বিপিএফ দলৰ সকলো জ্যেষ্ঠ নেতাসকল নেত্ৰীসকল আৰু কৰ্মীসকলক মই ধন্যবাদ দিছোঁ মোক প্ৰাৰ্থিত্ব প্ৰদান কৰাৰ কাৰণে আৰু সেই গুৰু দায়িত্ব লৈ পেলাই মই সদায় কাম কৰি যাম আৰু এতিয়া বিপিএফ দলে এই ইলেকশ্যনত জিকিবৰ কাৰণে বহু আগৰে পৰা আমি কাম কৰি আহিছোঁ আমাৰ প্ৰত্যেক জাতি প্ৰত্যেক ধৰ্মাৱলম্বীৰ ওচৰত বিপিএফ দলৰ ভাল এটা কি বুলি কয় ইমেজ ইতিমধ্যে ক্ৰিয়েট হৈছে আৰু সকলোৱে বিপিএফ দলক সমৰ্থন কৰিবৰ কাৰণে সাজু হৈ আছে ইস্যু আমাৰ বিপিএফ দলক যি উদ্দেশ্য লৈ পেলাই গঠন কৰা হৈছে আমি সদায় কৈছোঁ যে আমাৰ অঞ্চলত আমাৰ বিটিচি অঞ্চলত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগে ইয়াত থকা বসবাস কৰা প্ৰত্যেক জাতি গোষ্ঠীক ৰাজনৈতিকভাৱে একত্ৰিত কৰিব লাগে সামাজিকভাৱে একত্ৰিত কৰিব লাগে আৰু সেই একত্ৰিততা সেইটো লৈ পেলাই এই ইউনিটিটো লৈ পেলাই অঞ্চলত ইকনমিক ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ আৰু ছ'চিয়েল ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ গোটেইটো ডেভেলপ কৰিব লাগে এইটোৱে সেই তিনিটা উদ্দেশ্যটো লৈ পেলাই এই তিনিটা এজেণ্ডা লৈ পেলাই আমি ৰাইজৰ ওচৰত ওলাম আৰু সেইটোৱে আমাৰ মেইন ইছ্যু এনডিএ পাৰ্টি জয়ন্ত বসুমতাৰী আৰু বৰ্তমানৰ এমপি সৰদীয়ে কিয় ফেক্টৰ মুখাৰ্জী ফেক্টৰ হোৱাটো নিশ্চয় হ'ব কিয়নো UPPL বিজেপি আৰু GSP তিনিটা ৰাজনৈতিক দলে এলায়েন্স গ্ৰুপ আৰু তেখেতসকলৰ কমন কেণ্ডিডেট UPPLৰ জয়ন্ত বসুমতাৰী কিন্তু আজি যিটো দেখিবলৈ পায় যে এই চৰকাৰৰ UPPL বিজেপি আৰু GSP চৰকাৰৰ কাৰ্যকলাপ তেখেতসকলে ইলেকশ্যনৰ সময়ত যেনেকৈ ৰাইজক প্ৰতিশ্ৰুতি দিছিল কিন্তু সেই প্ৰতিশ্ৰুতিবোৰ এটাও কাৰ্যকলাপ কৰিব নোৱাৰিলে কাৰ্যত দেখাব নোৱাৰিলে আৰু বৰঞ্চ আমাৰ জাতি গোষ্ঠীক জাতিৰ ভিতৰত বিভাজন আনিলে ধৰ্ম লৈ পেলাই বিভাজন আনিলে সেইবোৰ দেখি পেলাই এতিয়া বিটিচি বাকীয়ে উপলব্ধি কৰিছে যে পুৰণা দল বিপিএফ দল এই দলটোই ভাল আৰু সেই দলৰ দ্বাৰাই আমাৰ অঞ্চলত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব পাৰিব এই অঞ্চলৰ দ্বাৰাহে আমাৰ বিভিন্ন জাতি গোষ্ঠীৰ মাজত বুজাবুজি ভাতৃত্ব দাদা ভাই এই কথা আমি আনিব পাৰিম আৰু সেই দলেহে বিপিএফ দলেহে যোৱা 15 বছৰত বিটিচি অঞ্চলৰ শিক্ষাৰ আন্তঃগাঁথনি কক সামাজিক আন্তঃগাঁথনি কক ছ'চিঅ' ইকনমিক ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ ৰাস্তা ঘাট কৃষকসকলৰ কাৰণে ইৰিগেশ্যন ট্ৰেক্টৰ বিতৰণ কৰা স্কুল কলেজ ইউনিভাৰ্চিটি টেকনিকেল ইনষ্টিটিউট মেডিকেল কলেজ নাৰ্ছিং কলেজ ইত্যাদি ইত্যাদি ৰাস্তা ঘাট দলং ডাঙৰ ডাঙৰ নদীৰ ওপৰত যি দলং হৈছে এই বিপিএফ দলৰ দ্বাৰাহে হৈছে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ নেতৃত্বতহে হৈছে গতিকে এতিয়া ৰাইজে উপলব্ধি কৰিছে 3.5 বছৰ শাসনত এই চৰকাৰৰ দ্বাৰা কোনো নতুন এটা ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ আন্তঃগাঁথনি বিটিচি অঞ্চলত নিৰ্মাণ কৰা নহ'ল ইয়াৰ কাৰণে বিপিএফ দলক আকৌ বিচাৰিছে আৰু আগন্তুক নিৰ্বাচনত বিপিএফকে ভোট দিবৰ কাৰণে সমূহ ৰাইজে ৰখি আছে জয় কিমান ভোটত জিকিব হয়তো ক'ব নোৱাৰি কিন্তু বিপিএফ দলে বহু ভোট বেছি পাই পেলাই জিকিব मोनसे फोसावथाय बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिव आउटलेट आरो दतमा फेस्टिव आउटलेट आरो भटगाव फेस्टिव आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों
बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एश्योर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।